नानिमोन नोंसोरो फुटबल सानफ्रामबो प्रेक्टिस खालामबाय थायो ओमफ्राय नोंसोरो दा माबायदि मोनगासिनो दं फुटबल गेलेनानै जों जोबोर मोजां मोनदों जाहाथे जोंनि लाइफआव साक्सेसफुल जाहैनो हायो दा नोङो मा क्लास फरायो आङो दा क्लास 9 आव फरायो दा नोंसिनि लोगोफ्रा बेसेबां क्लासाव फरायनाय बेयाव प्रेक्टिस खालामनाया जोङो दायो क्लास 9 दं सोरबाबा क्लास 10 सोरबाबा फार्स्ट इयाराव फरायनाय दङ नोंसोर क्लास गखांनानै सानफ्रामबो फुटबल प्रेक्टिस खालामो औ फुटबल गेलेनानै नोंथांमोना माबा मोनसे जिउआव लाइफआवहाय माबा मोनसे खालामनो आसा दं नामा जोंनि लाइफआव बयहाबो मोनफा मोनफा गल थायो जाहाथे गाव गावनि लाइफआव साक्सेसफुल जानो हायो गावबा गावनि लाइफखौ दानो हायो होमबा नोंथाङाबो फुटबल गेलेनानै नोंनि लाइफखौ दानो थाखाय आसा दङ नोंथाङा सोरनिफ्रायबा सापर्ट मोनो नामा न'खरफ्राव जोंहा दादानिफ्राय सापर्ट मोनो मामि बाबामोनहाबो सापर्ट खालामो बादा होआ गेलेनायखौ बादा होआ खुलुमबाय आंनि नामा लोखि बसुमतारी डिस्ट्रिक्ट क'क्राझार फुटबल गेलेनायाथ' प्रेक्टिस खालामनानै दा मोजाङानो जादों जाहाथे आरो सोरबानिफ्राय मदद मोनोब्ला साबसिनसो जागौमोन दा नोंथांमोना सोरनि सापर्टजोंहाय बे फुटबल प्रेक्टिसखौ खालामगासिनो दं होननानै बुङो जोंनि दमैनो जों जमा जानानै बिनानावमोना आंखौ लेंहरनानै बाव लेंहरनायखाय आं फैनाय जादों साबसे गेलेगिरि दं बे 30 जन दङ दा 30 जन दं बे 30 जननि गेजेरावहाय साबसेया माबायदि मोजां गेलेदों होननानै बुंगोन दा गासिनिबो गेलेनायानो मोजां बिसोर जुजिलांबाय थाबा हालांबाय थागोन नोंथांमोना होमबा रावनिफ्रायबो सापर्ट मोनाखै फुटबल गेलेनानैहाय हिन्जाव माहारिया न'खर दानो आरो लाइफखौहाय माबायदि खालामनो हायो होननानै नोंथाङा सानो फुटबलाबो मोनसे जाहैबाय जोंनि देहानि थाखायबो मोजां आरो गावबा गाव लाइफनि थाखायबो मोजां जेरै अफुर्ना नार्जारि हलचरन नार्जारि बेफोरबायदि आवगायलांनायखौ आं जुजियो बिनानावमोनखौबो आरो बेल' नङा दि फुटबल' नङा मेरला इभेन्ट दं काबादि दं उसु दं गासिबो इभेन्टआनो गासिबो मोजां गेलेनानै थाङोबा जोंनि बर'आ दा नोंथांमोना रावनिफ्रायबो सापर्ट मोनाखै होनना बुङो सोरनिफ्रायबा सापर्ट मोनोबा नोंथांमोना साबसिन आगायनो हागोन नामा होननानै बुङो जों सापर्ट मोनोबा आवगायगोन जों नाजागोनबो जों डिस्ट्रिक्ट लेभेल नेशनेल लेभेलाव गेलेनो जों थिरांथा दंखायो কাৰ্যসূচী মানে সৰ্বপ্ৰথমে আগতে মই আপোনালোকক ধন্যবাদ দিছোঁ আপোনালোকে আহি আমাক সহযোগিতা কৰাৰ কাৰণে কাৰ্যসূচী আমাৰ ইয়াত আজি আপোনালোকক মাতাৰ কাৰণটো হ'ল মানে অহা দেওবাৰত 13 তাৰিখ আগষ্টত আমাৰ কাছাৰবাৰী জন ইণ্টাৰ ক্লাব ফুটবল লীগ বি ডিভিজনৰ ফাইনেল খেলখন হ'ব তাতে আমি অতিথি হিচাপত আমাৰ গোসাইগাঁও ডিষ্ট্ৰিক্ট স্পৰ্টছ এছ'চিয়েশ্যনৰ সন্মানীয় সম্পাদক ডাঙৰীয়া আৰু আমাৰ 28 নং সমষ্টিৰ MLA মাননীয় জিৰেন বুচমতি ছাৰক আমি আমন্ত্ৰিত কৰিছোঁ আৰু আশা কৰিছোঁ এইখন ফাইনেলত আমাৰ সমূহ ৰাইজে দৰ্শক ইয়াত আদৰি ল'ব আৰু ফাইনেল খেলখন বহুত অতি আনন্দিত কৰিব এইটো মই আশা কৰিছোঁ আৰু ফাইনেল খেলখন অনুষ্ঠিত হ'ব গোলাপ ক্লাব ভাৰ্চেছ বাংটিজোৰা জাগৃতি ক্লাব এই দুটা খেলৰ মাজত ফাইনেল খেলখন হ'ব আৰু এই কাছাৰবাৰী অঞ্চলত ইণ্টাৰ ক্লাব ফুটবল লীগ আয়োজন কৰি এতিয়া আমাৰ অঞ্চলৰ বহুত ছোৱালীবিলাক সৰু সৰু ল'ৰা ছোৱালীবিলাক উঠাঠি হৈছে আৰু এইকেইজনে অহা আণ্ডাৰ 13ত খেলিব আৰু ছোৱালীও আণ্ডাৰ 13ত খেলিব সেইটো কাৰণে উৎসাহ হৈ পেলাই এতিয়া বহুত আমাৰ অঞ্চলৰ ল'ৰা ছোৱালী ওলাই আহিছে ফুটবলৰ প্ৰতি প্ৰেম কৰি আৰু মই আশা কৰিছোঁ আৰু কামনাও কৰোঁ ভৱিষ্যত আগুৱাই লৈ যাব সিহঁতৰ জীৱনত আৰু ছাকচেছফুল হ'ব কাছাৰবাৰীত অহা দেওবাৰত আৰণাই ক্লাব ফুটবল খেলপথাৰতে হ'ব আমাৰ খেলখন ফাইনেল খেলখন এটি অন্তিম খেল আমালোকৰ অহা 13 তাৰিখ আগষ্টত দেওবাৰ দিনা যিখন আমাৰ কাছাৰবাৰী ইণ্টাৰ ক্লাব ফুটবল লীগৰ ফাইনেল খেলখন হ'ব এই ফাইনেল খেলখনত আমাৰ কাছাৰবাৰী অঞ্চলৰ যিমান গাঁৱৰ ৰাইজবিলাক আছে সকলো ৰাইজক মই আমন্ত্ৰণ জনালোঁ আৰু মই অনুৰোধ জনালোঁ সকলোৱে যেন আহি খেলখন উপভোগ কৰে